बेनिफ्राय इउपिपिएल दलाव जइन जाफैदों बबे दोलोनिफ्राय जादों आरो मा बुंगोन बे समाव? कक्राझार गामियाव बाव गासै सान्थाल गामि बिथांमोना गामि दरसे फैदों। थांनाय समाव हयथ' गुबुन गुबुन बिपिएफ गुबुन गुबुन उनाव बिथांमोना राजनिति खालामदोंमोन। दा नैबे 4 बोसोराव जे जोंनि इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना इस्सायै जोंखौ लेंहरदों आरो आं बाव फैदों। आरो बिथांमोना दा जोंनि दोलोआव फैबाय, जों बिथांमोनखौ जों बरायना लादों आरो फैबाय थानाय समाव ज' खामानि मावगोन होननानै बिथांमोना प्रतिश्रुति होदों। दा नोंखायनो खालि बेयावल' नङा, सारा बिटिआरआव मोनसे बार बारबाय जे फैबाय थानाय समाव जे इउपिपिएल दोलोखौ जे आरोबाव सरकाराव लाबोनांगौ आरो इउपिपिएल दोलोखौ सरकाराव लाबोयोबा बेयाव गोजोन आरो सान्थि आरो जौगागोन, बैखौ गासिबो थांखि लानानै रायजो राजाफ्रा आवगायबोदों आरो इउपिपिएलआव जगदान जाबाय थादों। सार इउपिपिएल दोलोआ हारसिं गेलेनाय ना एलायन्सआव गेलेनायनि थांखि लादों? इउपिपिएल दोलोआ दा जेखिनि जोंनि हाइकमान्डआव बेफोर डिसिसन जायाखै। हाइकमान्डआ उनावहाय फाइनाल डिसिसन लानानै फोसावगोन। जोंथ' नाजायो आरो जों हारसिङैनो गेलेनानै एबसलिउटलि मेजरिटि लानानै जों सरकार बानायगोन एबार 2025आव। बेनिखायनो दिनै प्रमद बर' बिथांनि बे जेफोर थांखि रडमेप गुबुन गुबुन जाथि माहारिनि थाखाय बे भिजन डकुमेन्ट तैयार खालामदों, बेखौबो गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा जोबोद बजबना लादों आरो मोनसे बिथांमोनाबो थिरांथा लादों। जों दा गामि ओनसोलाव गिदिंनानै जों नुनो मोन्दों आरो आंबो इभेन आंनि समस्ति आरो गुबुन गुबुन समस्तियाव थांनानै रायजो राजाफोरनि जे अननाय बेखौ मोननानै आंबो मोनसे फिल खालामदों जे फैबाय थानाय समाव जे प्रमद बर' बिथांखौनो जोंनि सारखौनो जे बावहाय खुंथायाव लाबोगोन बे रोखा।